खुलुमबाय आंनि मुङा जेसि नार्जारि होननानै बयबो मिथियो दा ओमफ्राय आंनि गामिया जाहैबाय सिमुलटापुर दंफांबारि होनो आसाम बेंगल बर्डार जोबथारनाय आरो लास्ट माने जोंनानो लास्ट होनजायो आरो फिसा मोनसे गामि आरोना बे गामिनिफ्राय दा पाब्लिकनि अनसायनायाव पाब्लिकनि अननाय मोननानै दिनै नैबेसिम सौहैनो हादों बेनो जोबोद माने बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरो आरो बेबादिनो जेब्लायबो पाब्लिकनि अननाय आरो बोर सारस्रिनायखौ मोनबाय थागोन होननानै आं मिजिंथियो आरो जेब्लायबो पाब्लिकनि मोजांखौ आं मोजां गान आरो लाबोबावनो ट्राइ खालामबाय थागोन आरो जेब्लायबो। नोंथांनि जागायजेननाय मेथाइया मामोन? गिबि मेथाइया जाहैबाय नोमफाया हराब्लाबो होननाय आरो बेनो आंनि गिबि मेथाइमोन फैदो सना होननाया बेनो आंनि फार्स्ट गिबि मेथाइमोन आरो। नोंथांनि बबे मेथाइनिफ्राय नोंथाङा रायजो राजानि अनसायनाय मोनदों? बुंनो थाङोब्ला फार्स्टनिफ्रायबो मोनदों बे नोमफाया हराब्लाबोनिफ्रायबो ओमफ्राय बेनिफ्राय मटिभेट जानानै आंथ' सिगां बिदि जेबो सोलोंफेराखैमोन मिउजिक लेभेलाव बा क्लासिकेल बिदि जेबो लानाय गैयामोन आरो जा सोलोंदों सिगांनि सिनियरफोरनि गान खोनासं आयं बिग्रायमोननि गान खोनासं माने दिनै बे मा स्टेजसिम मोनफैनो हादों आरो माखासे मासुब सं आरोना बेखौ जों आंनिनो गामिनि सासे लोगो रत्नेस्वर होननाय जों सानैजोंनो लोगोसे माने टेबोल दामै खनबोनाय मानाय बेफोरबायदि ससियेल मिडियायाव माखासे स्प्रेड जानानैहाय माने दा पाब्लिकनि नोजोरावहाय सौहैदों आरो बेनो बुहुत गिदिर खोथा आरो। बे समाव फैनो गोनां मा मेथाइ दं? दाथ' अलमस्ट दाखालिसो ओंखारलांबावबाय आब' गेमस्रिनियावहाय जेदि प्रडाक्सनावहाय मैना होननाय ओमफ्राय बे फेसबुकनि सैनाय होननाय बेखौबो देग्लाय निउ इयारावहाय मोननैसो दिहुनबाय आरो ओमफ्राय सिगांथ' अलमस्ट ओंखारखादों गभर्नमेन्ट कलेज साउथ फिल्मनि एक्टर ओमफ्राय दा फैबाय थानो गोनाङाथ' दंनाया ओमफ्राय ट्राइ खालामलांगासिनो आरो नायसै। नोंथांखौ गोबां सुबुंफ्रानो मोजां मोनो मानि थाखाय मोजां मोनो होननानै नोंथाङा साननो हागौ? आंथ' मा बुंबावनो जिखुनु पाब्लिकफ्रा जानो हागौ माने आंनि माखासे खननाय माबाफोर जेरावहाय माने पाब्लिकफोरनि गोसोखौ आं जाहाथे गोजोन होनो हायो खोमा बेखौथ' आं मिथिला खिन्थु जेरैबायदि पाब्लिकनिफ्राय आं अननाय मोनदों आरो बिसोरनि अननायखौ मोननानैनो आं स्टेजाव गाखोनो बे कनफिडेन्सआ फैदों आरो नङाबा स्टेजाव बिदि एफा गाखोनायनि माबाबो गैयामोन आरो। मा फरायगासिनो दा? दाथ' फरायनायाथ' ग्रेजुवेट खालामखांनायनि उनावहाय आं दा मिउजिकआव डिग्रि लागासिनो आरो दासो। बबेयाव? फाइन आर्ट्सआव क'क्राझार फाइन आर्ट्सआवहाय बिदि बुंनायनि बारा एक्सपिरियेन्स गैया। माबायदि मोनफैदों दा नैबे बाक्सा बोरिमाखायाव फैनानै? जोबोर मोजां मोनदों मानोना दिनैनि बे गिबि खेब फैनाय जादों आं बे बोरिमाखायावहाय गल्डेन जुबलि ना गल्डेन जुबलियाव दिनै आंखौ बेयावहाय हांख्रायनानै लिंहरनायनि थाखाय बोरिमाखानि आदामोननिसिम बयनिसिमबो आनसलिकनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरो आरो जेरैबायदि पाब्लिकफ्रा अननाय होदों बेबायदि अननाय आरो बोर सारस्रिनायखौ जेब्लायबो मोनगोनखौ आं मिजिंथियो आरो। गोबां सिख्लाफ्रानो दिनै जेसि नार्जारिखौ नायनो फैगोन होननानै लोब ओंखारबोदों दा मा बुंबावनो दा बुंनोथ' आं जेबो राव मोनला बारा बुंनोबो रोङा जाहैबाय जेखिजाया बेनो आरो पाब्लिकनि गोसोखौ आं जेब्लायबो गोजोन होनो ट्राइ खालायगोन आरो मानोना मेन जाहैबाय पाब्लिकआसो पाब्लिक गैयाबा आं जेबो गैया आरोना जों सिंगारफोर आर्टिस्टफोर रावबो जों जेबो गैया आरो माने बिसोरनि अननाय आरो बिसोरनि सापर्ट खालायनाय आरो बिसोरनि बोर सारस्रिनाया मस्ट इम्परटेन्टसिन आरो नोंखौ नांगौबा माबोरै कन्टेक्ट खालामनो हागोन? दा आंखौ नांगौबाथ' आंनि पार्सनेल कन्टेक्ट नाम्बार दङ। फोरमायनो हागोन नामा? आंनि पार्सनेल वाट्सएपआ आलदा ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बारा आलदा जायो आरो स' कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 8638298640 बे जाहैबाय कन्टेक्ट नाम्बार ओमफ्राय वाट्सएपआ जाहैबाय 6901959767 बे जाहैबाय वाट्सएप नाम्बार आरो। राजानो मा मेसेज हरनो सानो? स' आं बेखौनो बुंनो सानो कि गोदान बोसोरावबो जेनेबा गोदान बोसोरखौ जों दिनै बरायबाय नङा होनदों फैबाय थानाय मागो दमासिखौबो जाहाथे जोङो बिदिनो बयबो न'खरजों लोगोसे फेमिलिजों लोगोसे माने अनलायनानै गोरोबलायनानै जायगायावनो जुदि जायोबा आरो जेनेबा मागो दमासिखौ मोजाङै मोजां माबा हरोबा आरो जोबोर मोजां खिन्थु बेनो आरो आं बेखौल' रिकुवेस्ट खालामो कि गारिफोरखौ आरो लोंनाय जानायफोरखौ जाहाथे मोजाङै माबा खालायो नायनानैहाय स' बारा बुंनो रोङा माने गिबि खेब माने मिडियायाव फैनाय जादों आरो बिदि फैफेराखै खुनुदिन ओंखायनो फार्स्ट टाइम फैनायखाय मा बुंनो मा मानो जादों आरो स' माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा बिनाय थाबाय आरो। फैबाय थानाय समाव
समाव लाइमोनफोरखौ नोंथाङा मा फोरमायनो सानो? स' मेन खोथाया जाहैबाय गावनि नाजानाय, गावनि कनफिडेन्स आरो गिदिरफोरनि माने बोसोनखौ खोनासंनाय आरो मोजां गाज्रिखौ डिसाइड खालायनाया मेन गावनि सायाव आरो ना। मेन गावनि गोसोआ जुदि बायग्लियोबाथाय नों लाइफआव जेबो हानाय नङा आरो। खिन्थु नों गावनि गोसोआ जुदि माबा गोरा खालायनानै जुदि नों गावनि थांखिसिम नाजायोबा बुहुत माने सौहैनो हानाया माने सानसेबाबो सौहैगोन आरो। खिन्थु आंबो एफा बिदि दिनैसिम सौफैयाखै, खिन्थु जाखिनि सौफैदों बे गासिबो माने पाब्लिकफोरनि अननाय आरो बोर सारस्रिनायजोब आरो। बेखौनो आं बुंनो सानो कि मस्ट इम्परटेन्ट जाहैबाय गावनि गोसो, गावनि नाजानाय आरो गावखौ फोथायनाय आरो बे आरो।